जा रही है? अभी के घर में जाएंगे। मम्मी मुझे बहुत प्यास लग रही है। ले लो पियो। मम्मी अभी का घर कब पहुँचेगी? कितना दूर है अभी का घर? रुको ना बेटी, बस मिलने ही वाला है। कब? फंबाय रुथुलाय। औ मामोनथाय? फंबाय, जोंखौ अननानै खासिबारिनि थिनालिसिम लांफानो हागोन ना? औ हागोन दे आब'। ओमफ्राय आब'आ बर'सो नामा? औ फंबाय, आं बर'सो। ओमफ्राय आब'आ बबे गामिनि जाखो? खासिबारिनिनो आगै। आब'नि गाननाय जोमनायखौ नुनायथ' आब'खौ गुबुन हारिनि सेंग्राजोंसो हाबा जानाय बायदि नुदों। औ फंबाय, नों थारखौनो बुंदों। आं सासे बेजाथि सेंग्राजों हाबा जादोंमोन। नाथाय आब' नों हारसिं बेवहाय? ओमफ्राय गुमैयालाय? थ' फंबाय, आं लामा खोन्थालांसै। बेटी बेग लेके आओ। फंबाय, रुथु बेयावनो लाखिदो। दे आब' होनबालाय। औ दे। नोंबोलाय बैनाय? हैद गुमै, आंबो बैथिंजायसो फन रायलायगासिनो दंलै। सोरजोंब्रा आं थाखानायावलाय? बैनाय फाग्ला। ओं खोनादों। मा? माब्रै बिदि जानो मोनखो? आयु, नों जिंगा दासिदिया, नों दागा बिया, बियो थारैनो थाबैनो हामगोन। ओइ रिना। दे दिना, नों फनखौ दोनथ'लाय, आं दा हरफिनगोन। मा जाखो? मानो इसिबां सिन्था? रिंखाङा मैया 15 आगस्टनि लोगोफोरजों बायरेक खालामनो थांनाया एक्सिडेन्ट जानानै दङनो। हाब, माबोरै बिदि जाखो? सोर खोन्थाहरनाय नोंलाय? औ, दानिसो रिंखांनि बियाया खोन्थाहरदों। गोबां जखम जादों नामा? बारा नङा, आखाइल' बायदों, ओमफ्राय एसे जखम मोनदों। नुबाय। नोंबोथ' जिबायदि थांफानो लुबैदोंमोन, दा नुबाय दा? लोगोफोरजों रंजानो थाखाय गोसो जादोंमोन आरोहाय। बेफोरखौ दोनथ'दो दे, बियो थाबैनो हामगोन। ओमफ्राय नोंहा दहायनो फैदों होननानै बुंहरनाया दासो मोनफैबाय आरो? माबालै, दिनै मोनसे जाथायजों मोगा मोगि जानाय आइजोखौ लोगो मोन्दोंमोन आं। जाय आइजोआ गुबुन हारिनि सेंग्राजों हाबा जादोंमोन। बेनिफ्राय मा जाखो बे सिख्लाया? आरो नों बेखौ बहा लोगो मोना? माबालै, न'खराव दावराव जानानै फिसाजो उन्दैखौ लाना खारबोनाय। बिसोरखौ आं बै थिनालियाव लोगो मोन्दोंमोन। बेनिफ्राय आं लाबोफादों खासिबारि गामिसिम। बेनिखायनो आं बे हिन्जावखौ लाबोफाबाय, लांफानो थिननायलाय। माबे गामिनि बेलाय? खासिबारि गामिनिनो। दिनै मिथिबाय आं। थारैनो बर' हारिनि सिख्लाफ्रा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मोजां संसार मोनजामारालै। मोनजामारा। बेखौनोबा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों बार जाथायखौ नुसेयावबो मिथियावबो बारसोमनो नागिरो जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा। बिदिजों बोरै जागोनलै? जाम्बा, बिदिब्ला नों मिथिया हिनजावफोरा मा लुबैयो? मिथिया। देलाय बुंलाय। गासै हिनजावफोरानो गावनिख्रुइ साबसिन आरो गोरोंसिनखौ मोननो लुबैयो। नाथाय नों नुदोंना आजिखालि गंसे न'खरावनो हमनानै ला बिब' फंबायफोर दंबा बे न'खरनि सोर बांसिन फरायो? बुंनो थाङोब्लाथ' आं नुनायाव हिनजावफोरानो। बेनो खोथाया। जेरावबो नायबानो नुगोन। आरो बोराया सिख्लाखौ बुरिया सेंग्राखौ लानायालाय? बेखौबो सानना नायोब्लानो नुहुरखायो। जायबादि सिख्लाया रांजोंल' गावनि गोजोनखौ नुहुरो
बिसोरनो बोरायखौ सायख'यो। मानोना जेसेबांनो बैसो जानानै थायो बिसोरथ' जिउआव साक्सेस खाना। बेथ' जाबाय दे, ओमफ्राय सेंग्राफ्रालाय? जायफोरबादि सेंग्राफोरा हिनजावफोरनिल' लब जायो बिसोरनो उन सिगां सानालासिनो बेफोरबायदि हाबाफोरखौ मावो। नंगौ नामा आंनि अनसुलि? बेनिखायनोथ' आं नोंखौ सायख'खादों। जुदि आंबो नोंनिफ्राय गोरोंसिन जानायमोनब्ला आं आरो नोंनिफ्राय गोरोंसिनखौ नागिरबावगौमोन। जाम्बा। आब' ओंखामा जायाखै नामा? जाथ'वाखै आगै, जिरायफैथ'। होत्स आं गैयावलाय मा आब'जों रायलायफैबाय थायोब्रा नोंलाय? थोत्स। जेबो रायलायाखैलै बैनाय, माथो ससमा गानलायनाय जाखो? थोत्स गुमै, नों एफा जायगा बेरायबाय थायो, मेगननि बेमार फैनायखौ नुवाखै नामा नों? होत्स बैनाय, आंनाव जानो रोङालै बिदिया।